खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ लानानै एबा 2024 मायथाइनि लोकसभा बिसायख'थिखौ लानानै बे समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दलनिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौदि फैगौ लोकसभा थामहिनबा 2024 मायथाइनि लोकसभा बिसायख'थि आरो गेजेराव माखासेल' सान दंसै आरो बेनि सिगांनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गाव दोलोखौ गोख्रों खालामनो एबा गोख्रोंसिन खालामनो थाखाय खामानि मावबाय थानायनि गेजेरावनो बे समाव बिपिएफ दलनिफ्राय क'क्राझार थामहिनबा 5 नं क'क्राझार लोकसभा बियाब आरो दरं उदालगुरि बियाबनि थाखाय बिपिएफ दलनिफ्राय बे समाव बिजाथिनि मुंखौ फारिलाइखौ फोसावनाय जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव बिपिएफ दलनिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट, जेराव लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै 5 नं क'क्राझार बियाब आरो दरं उदालगुरि बियाबनि थाखाय बिपिएफ दलनिफ्राय बे समाव बिजाथि फोसावनाय जाबाय। फैगौ लोकसभा बिसायख'थिनि थाखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दलोआ 3 टीम जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि फैगौ लोकसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दलोआ 3 टीम, जेराव क'क्राझार लोकसभा बियाबनि थाखाय थामहिनबा 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबनि थाखाय बिपिएफ दलनिफ्राय गासै 3 बिजाथि दं, जेराव प्रमिला रानी ब्रह्म सेथियावनो प्रमिला रानी ब्रह्म, थामहिनबा बिथाङा मोनसे समाव बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, नैथियाव बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी, थामथि महरै बिपिएफ दलनिफ्राय पृथ्वीराज नारायण देब मेस, बिथांनि मुङाबो बिपिएफ दलनि थामहिनबा 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबनि बिजाथि महरै बिपिएफ दलनिफ्राय बे समाव फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि बिपिएफ दलनिफ्राय फैगौ लोकसभा बिसायख'थि थामहिनबा जानो गोनां 2024 मायथाइनि लोकसभा बिसायख'थिनि थाखाय बे समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दलनिफ्राय 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबनि आरो दरं उदालगुरि लोकसभा बियाबनि थाखायबो बिपिएफ दलनिफ्राय साफ्रोमबो बिजाथिफोरखौ बे समाव फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। क'क्राझार लोकसभा बियाबनि थाखाय 3 बिजाथि मुं फारिलाइखौ बिथांमोना फोसावदों आरो दरं उदालगुरिनि थाखायबो इमानुएल मोसाहारि, रबिनसन दैमारि, दुर्गा दास बर', धीरेन बर', लोगोसे बारग' मन्त्रि रिहन दैमारि, बिथांनि मुंखौबो दरं उदालगुरि लोकसभा बियाबनि बिजाथि महरै बे समाव बिपिएफ दलनिफ्राय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दलनिफ्राय बे समाव फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दलनिफ्राय 5 नं क'क्राझार बियाबनि लोकसभा बिसायख'थिनि बिजाथि महरै 3 बिजाथि फोसावदों आरो बिथांमोनानो जाहैबाय बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, खाम्फा बरगयारी, थामथि महरै पृथ्वीराज नारायण देब मेस, बिथांनि मुंखौबो बे समाव बिपिएफ दलनिफ्राय 5 नं क'क्राझार लोकसभा बियाबनि थाखाय बिजाथि महरै हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे दरं उदालगुरि जिल्ला एबा दरं उदालगुरि लोकसभा बियाबनि थाखायबो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दलनिफ्राय गोबां मानि बिजाथिनि मुंखौ बे समाव फोसावनाय नुदों आरो बिथांमोनानो जाहैबाय इमानुएल मोसाहारि, रबिनसन दैमारि, धीरेन बर', लोगोसे बारग' मन्त्रि रिहन दैमारि, बिथांमोननि मुंखौबो बे समाव बिपिएफ दलनिफ्राय दरं उदालगुरि लोकसभा बियाबनि थाखाय बे समाव फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव जों दायो ग्राफिकनि मददनि गेजेरजों नोंथांमोननो सोर बिथांखौ बिपिएफ दलनिफ्राय फैगौ लोकसभा बिसायख'थिनि थाखाय मुं फोसावदों जों नोंथांमोननो बेखौ दिन्थिनो नाजानि। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन।
किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।